लोगोफोर, आंनि आरो मोनसे गोदान भ्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै गामियाव हाबा दङ, बेयावनो थांनो ओंखारदों आङो दा। ओमफ्राय खैनाखौ मैयानो लाबोना दोनबाय, खैना लांहानाव हाबा बनायाखै, बेयावसो हाबा बनायगोन। दा माने जोङो हाबायाव आर'ज गाबहैनांगोन, आर'जाव जहैनांगोन आरो। ओमफ्राय बेलेगफोरा थांबायानो, आंहासो माने लेट जाबाय। आंनिया माने बाबुखौ स्कुलाव लांबाय फुङाव आरो आंनि हासबेन्डआ दिनै थांबाय नालाय हासबेन्डखौबो दोनहैबाय, बेयावनो एसे लेट जाबाय। हाबायाबो माने दिनै मोननै दङ हाबायानो, आं दायो आरो थांनोसो नांगोन। माने मिता लाहानि बिदानि फिसाजोनि आथिमंगल दङ, बेयावबो थांगोन आङो। दायो बाबुखौ लानानै थांगोन, बाबुखौ स्कुलनिफ्राय लाबोनानै। ओमफ्राय दा फार्स्टआवनो गामियाव थांनोसै, आर'जाव जहैनोसै। माने आङो एसे गोजान नालाय गामि खनायावसो आं दा स्कुटिखौनो लांसिगोन आरो स्रियालाहाबो थांफागोननो आंजों। स्रिया बिमाया नै सुन्दुरि देलायबाय। आखाइ दंसोयो, गारियाव थांफानोसै जोंहाबो। स्रियाबो थांगोन हो? थ' होमबालाय मोसागोनलाय जोङो बेंक पार्टिजोंहाय। बेंक पार्टि दङ। हाबायाव मोनफैबाय, स्कुटिखौ बिसानाव गारबोबाय। आर'ज गाबबायानो। फैनाय लोगो लोगोनो आगोल लाइनावनो जनो मोनबाय, ओमफ्राय फथाबो लाबाय। हाबानि आर'जआ जोब्बाय, दासो जोबदों। माने आं थांसै आरो दा दुथा जाबायानो, दुथासिम जाबाय आर'जआ। ओमफ्राय बेंक पार्टिबो दङ, नै बेंक पार्टि दामगासिनो। ओमफ्राय आङो बाबुखौ लायनो थांनांसिगोन, बिनिखायनो थांसै आङो। आरायथायाव सुटि जागोन नालाय बाबुनि स्कुला। आरो नै स्कुटिखौ आं बेयावनो गालांदोंमोन, बिसानावनो एसे खाथियावनो गालांदोंमोन आरो। ओमफ्राय बाबुखौ लाना फैनानै आङो मितालांहानि हाबायाव थांनो नांसिगोन, बेनिफ्रायसो बेयाव मोना मोना फैसिगोन आरो गामिनि हाबायाव। आं न'आव मोनफैबाय, न'आव मोनफैनानै ड्रेससो गानस्लायनो नांबाय आङो, खारन बे गोमो गानलांनाया माने आङो जबा बिबारावनो जिरायबाय, आं पात्ता मोनासै माने। ओमफ्राय दाग नांबाय आरो गोमोआ एकदम, माने मानसिफ्रा बुंदों जे दागा खारनाय नंलिया होननानै, आं सिन्था जासोबाय आरोना। ओमफ्राय माने गोमो दख'नाया बैसागुआवसो लानायमोन नालाय, खेबब्रैल'सो जादोंमोन गाननायानो। ओमफ्राय दाथ' दागा खारलायाबा माने एसे भेजालानो जागोन, माने मानोना गोदानमोन दख'नाया, जेन थेन लाबोनो हानायमोन आरो बैसागुआव। दा नै गानस्लायबाय थांसै दा दा आरो दुथा दुथा पास जाबायानो। 2:30याव सुटि जागोन, मोनहैगोन। आं एसे स्पिडावबो थाङो नालाय। दायो जों हाबा जानो थांनो ओंखारबाय। मितालाहानाव थांनि फार्स्टआवनो। नै बाबुआबो मास्कखौ बोखार बोखार, गरम गरम ना एकदमबारे जेराव थाङो मास्क लाखायो आरो अभ्यास जाबाय माने। स्कुलावबो सानसे सानसे लाबाय थायो नालाय बिसोरो। मितालाहानाव जाना फैनानै गामियाव जाफैनोसै। ओमफ्राय दा माने मितालाहानिया साननै जागोन, ओमफ्राय मोनानिखौ गामियाव जानो नांसिगोन आरो बोथिनै बोथिनै। ओमफ्राय प्रेजेन्टआनो जिदु लाबोदों, जिदु होनोसै। दे थांसैथ'। स्कुलनिफ्राय फैना ओंखाम उखैनाया हाबायाव जाहैनोसै आरो दा न'आव आरो जेबो जालिया। नै जोङो हाबायाव ओंखाम जाना फैबाय बाबुजों आंजों। दा गामियाव हाबायाव हाबहैनोसै। ओमफ्राय बेंक पार्टिबो दङ, दसे रंजाहैनि आरो दा मोनानि ओंखामखौ हाबायाव जानानै थांसै। न'आव थांथ'लिया, सिद्दानो हाबायाव हाबहैखानोसै। हाबानिफ्राय न'आव मोनफैबाय, मोनफैना दुगैबाय, दहायनो मोनफैदों, एसे थाबैनो फैदों हाबानिफ्राय। बाबुआ दसे फरायबाय, दा 9था जाबाय हरनि। ओमफ्राय माने बोथिनै बोथिनै ओंखाम जानानै हाबायाव बिराद उन्दुनो ओंखारबाय आरो बेनिखायनो बाबुखौबो एसे थाबैनो दोननो होबाय। ओमफ्राय स्कुटि सालायबायबो थानाय जादों नालाय मेंबायबो। आं सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनफिननोसै आरो मोनसे गोदान भ्लगाव। गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। गुड नाइट, बाय बाय।